खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बर' हारिनि गेजेराव नेशनेल लेभेलनि फुटबल रेफारि प्रेम नार्जारिया क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि प्रेम नार्जारिया CAT2 आनजादाव जाफुंसारदों। अल इन्डिया फुटबल फेडारेशना प्रेम नार्जारिखौ नेशनेल रेफारि महरै गनायथि होबाय। मख'नो गोनांदि आसामनि गेजेरावनो प्रेम नार्जारिया बर' हारिनिफ्राय सासेल' रेफारि महरै सायख'जादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDPफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव बारग' NDPफोरनि इयुना बबे लामाथिं? नागालेण्डनि केसनि हियारिंआव नुजाथिहैनो रांनि आंखालाव गोग्लैनानै क'क्राझार सहरनि गलाफोराव मागिनायखौ नुनो मोन्दों सानै बारग' NDPफोरखौ। मागिनांनाय सानै बारग' NDPफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्लानि जर्दानपुर गामिनि समर बसुमतारी आरो सेरफांगुरि मैनागुरि गामिनि बिनेश्वर बसुमतारी। बिथांमोना सानैबो नागालेण्डनि कर्टआव नुजाहैनो थाखाय गलाफोराव रां मागिनांदों। बाक्सा जिल्ला बर'मानि बर'नि फिसाया इण्डियान एजुकेशन एवार्ड 2023 बान्थाखौ मोननो हादों। बाक्सा जिल्ला बर'मा हालामनि सासे फोरोंगिरिया ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों। 1995 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय बर'मानि आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बिबान लानाय खोमसार बसुमतारीया बे बोसोरनि इण्डियान एजुकेशन एकाडेमि 2023 बान्थाखौ मोननो हादों। बिथाङा दासिमाव गंस्नि बर' रावनि बिजाब लिरनायजों लोगोसेनो बर' रावनि बड'सा हायेननि रादाब, सानसेयारि बड'लेण्ड एंखं पेपाराव खौरां लिरनायजों लोगोसेनो बायदि रोखोमनि समाजारि थासारिखौ लिरबोबाय थादों। बेजों लोगोसेनो असमिया पेपारनि असमिया खबर आरो असमिया प्रतिदिनाव लिरनाय खामानिखौ मावबोदों। 2003 मायथाइयाव आसाम सरकारनिफ्राय थुनलाइयारि बान्था मोननाय खोमसार बसुमतारीनो बे बोसोराव जयपुरनि हाइ पेज मिडिया एन्ड प्रमोशन प्राइभेट लिमिटेडआ बे बोसोरनि इण्डियान एजुकेशन एवार्ड 2023 बान्थाखौ होनो थाखाय सायख'यो। धेमाजि जिल्ला जनाय बिधानसभा समष्टिनि उजनि मध्य सिसितङानि सहबारियाव गंसे गोजाम औवानि दालाङा बायनानै जखम जादों गोबां फरायसाफोरा। सा 20 फरायसाफोरा जखम जानायनि अनगायैबो गुबुन साबाया गोब्राबसिन जखम जायो। गोब्राबसिन जखम जानाय फरायसाफोरखौ थाबैनो सिला पथार आदर्श देहा फाहामसालियाव थिसननायनि अनगायैबो माखासे धेमाजि आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।